लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार इन्टारनेसनेलावहाय बरायनाय जाबाय। बेवहाय जों SSC आसाम पुलिस फरेस्ट बेटेलियन बा APDCL बा गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय मेथ्सनि गोनांथार सोंथिफोरखौ जोङो बर' रावजों सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जायफोराहाय मेथ्सआवहाय दुरबल ना नोंथांमोना भिडिअखौ सानफ्रामबो नायबानो जाबाय। बिसोर मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायलांबाय थायोब्लानो माने मेथ्सआवहाय माने एसेबाबो हागोन नोंसोरोहाय। जायफोराहाय दुरबल ना नायबानो जाबाय आरो जायफोरा हाखायो नोंथांमोना नायाब्लाबो जागोन। बेनिफ्राय जायफोराहाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ना इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय। माबायदि जादों आरो माबाफोर थालाङोब्लाथाय नोंथांमोनाहाय कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आरो माखौबाफोर बुजियाबा कमेन्टआवहाय बुंहर। आरो बेनिफ्राय जायफोरा चेनेलखौ सासेबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना मा होनो जायफोराहाय माने बेफोरबायदि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो बिथांमोननोहाय भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय ना। जों बेवहाय फार्स्ट कुइसनाव जोंहा दङ। फार्स्ट कुइसनावहाय at what rate percent annum will a percent per annum will a sum of rupees 1000 amount to 1102.50 in 2 years at compound interest। बेवहाय मा होननानै बुंदों जे बेसेबां जौखोन्दो बेसेबां बोसोरारि जौखोन्दो हारावहाय ना बोसोरारि जौखोन्दो हारावहाय माने 1000 राङाहाय 1102.50 जाहैगोन बेसेबां बोसोराव होनना बुंदों 2 बोसोराव। आरो बेवहाय मा होनदों कम्पाउन्ड इन्टारेस्ट होननानै बुंदों बारायब्राय सुदावहाय होदों ना। सिम्पल इन्टारेस्ट बा गुबुन आरो बेवहाय जोंहा कम्पाउन्ड इन्टारेस्ट होननानै बुंदों। जे बे बेलायाव जोंहा मा जायो जे एमाउन्टआ होनाय दङ बेवहाय आरो बेवहाय माया होनाय दं जोंहाहाय प्रिन्सिपाला होनाय दं। बेनिफ्राय टाइमाबो होनाय दं। जों माखौ दिहुननांगौ रेट पार्सेन्टखौ दिहुननांगौ जोङो आर पार्सेन्टखौ जोङो दिहुननांगौ ना। होनबा जोंना फर्मुलाया मा जागोन बेवहाय जिहेथु एमाउन्टआ होनाय दंना एमाउन्टखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो A इकुवेल मा जागोन बेवहाय P1 प्लास R बाय 100 मा जायो पावाराहाय मा जागोन T। बेवहाय T मानिथ' टाइम R मानि रेट पार्सेन्ट बेनिफ्राय A मानि एमाउन्ट P मानि प्रिन्सिपाल ना। बेवहाय फजयोब्ला जोङो एमाउन्ट ना जे जोङो एमाउन्ट दङ बेवहाय जोङो एमाउन्टखौ फज'दो बेसेबां जोंहा एमाउन्टआ होनाय दङ 1102.50 इकुवेल मा जागोन ओरैजाय 1000 होननाय दङ प्रिन्सिपालाहाय 1000 ना 1000 1 प्लास R बाय मा जागोन बेवहाय 100 बेनिफ्राय मा जागोन बेवहाय 2। दानिया जोङो नैबेखौ जोंहाय मा खालामनो हायो जोङो बेखौ रानहरनो हागोन ना। बेजों रानहरनो हागोन जोङो रानहरनाय लोगो लोगो बेवहाय मा जागोन जोंहाय जेब्ला जोङो रानहरगोन ना रानहरबा 1102.50 खौ माया रानहैगोन बियो 1000हाय रानहैगोन बियो ना। ओमफ्राय मा जागोन 1 प्लास R बाय 100 पावाराहाय मा जागोन 2। दानिया जोङो बेखौहाय मावफुंबावदिनि ना। बेवहाय ना जों पइन्टखौ बोखारनांगौ मा जागोन बेयो जे पइन्टखौ जोङो आगदाथिं मोनसेल' लांसै मानो होनबा बेयाव लाथिख' दंखायोना जोङो लाथिख'खौ जों ओरैनो दोनथ'नोसै। जे जोङो बेवहाय 5 ना ओरैहाय मोनसे दङ दशमिक आगदाथिं जोङो दशमिकखौ आगदाथिं मोनसे लांबावनोसै जोङो होमबा मा जागोन बेवहाय 5 जागोन बेयो ना। होमबा जिहेथु जोङो गोजौआवहाय दशमिकखौ मोनसे बारदों आगदाथिं अब्ला मा जागोन गाहायावहाय मोनसे लाथिख' बारायगोन बेयो ना गाहायावहाय मोनसे लाथिख' बारायगोन। अब्ला मा जासिगोन जोंनाहाय 1 प्लास R बाय 100 पावाराहाय मा जागोन 2। दानिया जोङो जेब्ला बेखौ दानिया मावफुङोब्ला ना मा मोनगोन जोङो बेवहाय नायदो जोङो ओरैजाय 1 प्लास R बाय 100 स्कुवेर दंखायो ना। बेखौ जोङो स्कुवेर दं नालाय होमबा जों मिथिदो बेखौ जेबो स्कुवेर जानो हागौ जोङो ना। आरो जों नायोब्ला नुगोन बेवहाय मा दङ 10,000 ओरै जिर'आ जरा जरा जाना दङ। होमबा बियो मा जाखागोन बियो जरा जरा जाखादों नालाय बेहा बबेबा मोनसे अनजिमानि बर्गखा बियो ना। आरो बेवहाय दङ 25 आरो 110 दं बे जेनेबा ना 11,025 जाना दं बेवहाय। होमबा जोङो मिथिबाय जे बिसोर मोननैया माबे अनजिमानि बर्ग रोदा बर्ग बिसोरोहाय ना। जे जों मा मिथियो बेवहाय ना 1 नि बर्ग रोदाया मा जायो 1 आरो लाथिख' मोनसे दं बेवहाय जरा जरा मोननै दङ ना बेखायनो मोननै जागोन बेवहाय लाथिख'आ। आरो जेब्ला जोङो बेवहाय 11,025 नि जोङो बर्ग रोदा दिहुननांगौ मा जायो बेवहाय जेब्ला जोङो 25 गोनांनि जोङो बर्ग रोदा दिहुननांगौ जायो अब्ला जोंहा बिराद जोबोरैनो गोरलै जोङो दिहुननो हायो। बेवहाय 25 दं नालाय 25 माने बर्ग जायो बियो 5 नि ना
बा 25 बर्ग गुदाया मा जागोन 5 दानिया नैयावहाय दङ 110 दङ जे 110 खौ जोङो माबे मोननै फारि अनजिमाखौ सानजाबब्ला जों मोनगोन बेवहाय 10 सानजाब 10 मा जायो 110 मोनो जों ना अब्ला माखौ लागोन जों बेवहाय जाय दुइसिन बेखौ लागोन जोङो 110 खौहाय अब्ला बेसेबां जागोन बियो 105 नि मा जाना दं बियो बर्ग जानानै दं बियो ना होमबा बेवहाय बिनि बर्ग गुदाया जोंहा मा मोनखो जोङो दायो बेवहाय जोंहा मोनबाय मा मोनबाय जोङो 11,025 नि बर्ग गुदाया मा जाबाय 105 आरो जौसेनि बेवहाय 10,000 नि बर्ग गुदाया मा जागोन बेवहाय 100 ना होमबा बेखौ मोनबाय जोङो दानिया अब्ला मा जाबाय बेवहाय 1 प्लास r बाय 100 ना नै ओरैखौ नोङो लिरबाय थालायाबाबो जाबायमोन ना अब्लाबो बुजिनायनि थाखाय लिरबाय दानिया जोङो बेखौहाय बानायबावदो जोङो ना बेवहाय नैबेथ' r नङा ना 1 प्लास r बाय 100 बेबायदि महराव लांनांसिगोन जों ना होमबा 100 जों जोङो 105 फोरा मा बेसेबां मोनगोन जोङो 1 प्लास मा जागोन बियो 5 बाय मा जागोन बियो 100 माने बेवहाय नाय 1 आ जाहैबाय बेवहाय जों बानायब्लानाय 1 जों 100 जों सानजाबा 100 जों 5 जों 105 ना माने बेवहाय 1 आ जाबाय रानगासे आरो 5 आ जाहैबाय मा जाबाय बियो रानखोन्दा होमब्ला ओरैजायनि महराव दं बियो ना होमबा बेवहाय नाय 1 गावहाय 100 बेवहाय r दंना बेयो मा जाना दं 5 जिहेतु स्कुवेर एखे जाखाबाय बेना होमबा मा जागोन बेवहाय r आहाय बेसे जागोन 5 होमबा जोंनाहाय एन्सारा मा जागोन 5% आहाय कारेक्ट एन्साराहाय बियो ना नेक्स्ट कुइसनाव दङ बेवहाय होनदोङो if 5 men or 7 women can earn ₹5,250 per day how much would 7 men and 13 women earn per day जे मा होनदोङो बेवहाय साबा एबा साबा मानसिफोर नङाब्ला मा होनदोङो साबा हौवासाफोर ना हौवासाफोर नङाब्ला मा होनो बेवहाय सा 7 आइजोफोर बिसोरो मा खालामो होनदोङो सानसेयावहाय बेसेबां मा होनो आरजियो होनदोङो बिसोरोहाय 5,250 रां ना 5,250 रां बेनिफ्राय मा होनदोङो 7 जन हौवासा आरो होननाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय प्लास जागोन आरो होनदोंना एन्ड अब्ला मा जागोन 13 उइमेन बिसोरो सानसेयावहाय बेसेबां आरजियो बेखौहाय दिहुननांगौ जों ना सानसेयावहाय बेसेबां जोङो आरजियो बेखौहाय जोङो दिहुननांगौ होमबा जों बेवहाय मा खालामना लानांगौ जोंहा बेवहाय बानायना लानांगौआ जोंना मा जागोन जे बेवहाय मा होनदोङो साबा हौवासा सरि साबा सुबुं होनो हौवासा बेना हौवासा मानसि आरो बेनिफ्राय सा 7 आइजो होमबा जोङो बेवहाय सासे मानसिनि समान बेवहाय हौवासानि समान मा लागोन जोङो मा मोनगोन जोङो होमबा 7 बाहागोनि 5 हिनजावसा जागोन बेना सरि 5 बाहागोनि 7 7/5 मा जागोन बेवहाय आइजोफोर जागोन बेयो ना बेवहाय नाय 7 men plus 13 women जागोन बेयो ना बेवहाय नाय 1 मेननि समाव मा जागोन बेवहाय 7/5 women ना बेवहाय 7 into मा जागोन 7/5 women प्लास मा जागोन 13 women मा गासै बेसेबां हिनजावसाफोर जाखो बेवहाय गासै हिनजावसाफोरा बेयाव मा जागोन 49 7 जों 7 49 बेवहाय 5 थोंजोङै जों 5 जों 13 सानजाबोदो 5 जों 13 सानजाबा 65 ना 65 अब्ला जों दाना जेब्ला बेखौहाय बानायगोन जोङो बेसेबां जागोन बियो 114 ना 114 होमबा गासै बेसेबां जों हिनजावसाफोर जाखो बेवहाय हिनजावसाफोरा जाखो 114 बेनिफ्राय गाहायावहाय मा जाबाय 5 बियो ना माने 114 बाय मा जाबाय बियो 5 दानिया बे गासैहाय ना गासै आइजोफोर बियो गासै आइजोफोर दानिया जोङो बेयावहाय जे सा 7 बेसेबां मोनो होनदोङो सा 7 बेसेबां मोनो सा 7 आइजोफोराहाय बेसेबां मोनो होनदोङो 5,250 बा सासे आइजोआ बेसेबां मोनगोन बेयावहाय सासे आइजोआ 5,250 खौ माजों राननांगोन जोङो 7जों दाना जोंहा बेयावहाय मानि दिहुननांगौ जोङो बे जाहैबाय सासेनि ना बे जाहैबाय सासेनि जों बेवहाय मानिखौ दिहुननांगौ नै बिसोरनिखौ दिहुननांगौ जोंना 5 बाहागोनि 114निखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोङो 5जों एखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 1,0,5,0 ना 7जों एखौ रानबा बेसेबां मोनगोन 1 हरबा 150 ना 150जों जोङो 114खौ सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो जेब्ला जों सानजाबगोन जोङो ना सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय
17,100 मोनगोन जोङो जेब्ला मा होनो बेवहाय 150 सानजाब 114 बेखौ सानजाबबा जों बेसेबां मोनगोन 17,100 रांखौहाय जोङो मोनगोन जोङो ना माने स्नि हौवासाफोर आरो सा 13 आइजोफोरा बेसेबां आर्जिगोन आर्न खालामगोन बिसोरो पार डे 17,100 बियो ना बेनि एन्साराहाय नेक्स्टआव दङ नेक्स्टआवहाय मा होनना बुंदों जे if A and B together can complete a piece of work in 15 days and B alone in 20 days, in how many days can A alone complete the work? जे बेवहाय मा होननानै बुंदों जे बेवहाय मा होनदों ए आरो बि आहाय ए आरो बि आ जयै मा खालामो होनदों मोनसे खामानिखौहाय 15 सानावहाय मावखाङो बेना 15 सानावहाय मावखाङो बेयावहाय मा ए प्लास बि जयै मावदों ना बेसेबाङावहाय 15 सानावहाय आरो बिया हारसिं बेसेबां सानाव मावखाङो होनदों 20 सानाव अब्ला जों मा खालामनांगोन बिसोरनि मोननैनि मा खालामगोन जों दुवासा लानानै बेसेबां जागोन बे 60 बेयावहाय 4 आरो 3 दाना नाय ए प्लास बि बेसेबां सानसेयाव बेसेबां खामानि मावो बिसोरो मोनब्रै आरो बिया सानसेयाव बेसेबां खामानि मावो मोनथाम जुदि ए आरो बि ए आरो बि लोगो नांनानै मा होनदों बेवहाय सानसेयाव मोनब्रै खामानि मावो नाथाय बेयावहाय मा मोनबाय जोङो बेयावहाय ना बेयावहाय मा मोननानै दं जोंहाहाय बिया हारसिंनो मोनबेसे खामानि मावखायो मोनथाम सानसेयाव होमबा जुदि बिया सानसेयाव मोनथाम मावखायोबा इया मोनबेसे मावगोन 4 जानांगौबा मोनसे खामानि मावगोन बियो ना होमबा इया सानसेयाव बेसेबां खामानि मावो मोनसे खामानि मावो होमबा दाना मा होनदों बेवहाय इन हाउ मेनि डेज केन ए एलन कमप्लिट दा वर्क होननानै बुंदों जे बेवहाय गासै खामानिया बेसेबां 60टा गासै खामानिया 60टा जुदि इयाहाय सानसेयाव मोनसेल' खामानि मावोबा 60टा खामानिखौ बियो सानबेसेयाव फोजोबगोन बियो जे सानसेयाव मोनसे खामानि मावो बेनो 60 डेज नांगोन ना माने जोङो 60खौ माजों राननांगोन जोङो एनि सानसेनि सानसेयाव बेसेबां खामानि मावो बेजोंहाय जोङो राननांगोन जोंना 60टा खामानि सानसेयाव मोनसे मावो नालाय बेयो मा खालामगोन 60 डेज नांगोन बेनो ना होमबा मा जागोन एन्साराहाय 60 डेज अप्शन नाम्बार एयाहाय कारेक्ट जागोन बियो दानिया नेक्स्टआव फैदो बेयावहाय मा होनदों ए can complete a piece of work in 18 days, B in 20 days, and C in 30 days. B and C together start the work and are forced to leave after 2 days. The time taken by A alone to complete the remaining work is. बेयावहाय मा होनना बुङो इयाहाय ना इया मोनसे खामानिखौ बेसेबां सानाव मावखाङो 18 डेजआवहाय 18 डेजआवहाय आरो बियाहाय बेसेबाङाव बिया बेयावहाय होननानै बुङो 20 डेज आरो सिया बेसेबाङावहाय 30 डेजआवहाय होमबा जों बेयावहाय जेब्ला बिसोरनि दुवासा लागोन एलसिएम लागोन जोंना एलसिएम लायोबा बेसेबां मोनगोन जोङो 180 लाबाय जोङो ना बेयावहाय मा जागोन बियो 10 बेयावहाय 180 बा 9 बेयावहाय 180 जागोन बियो 6 माने बिसोर इयाहाय सानसेयाव मोनजिथा खामानि मावो बियाहाय 9था खामानि मावो सियाहाय 10था खामानि मावो बेनिफ्राय B and C together start the work and are forced to leave after 2 days माने ए आरो बि जयै लोगो नांनानै एया सानसेयाव बेसेबां खामानि मावो 10था आरो बिया सानसेयाव बेसेबां सरि ए आरो बि नङा बि आरो सि सरि बि आरो सि बेयावहाय बि आरो सिनि खोथा बुंदों ना बि आरो सियाहाय जयै खामानि मावो बि आरो सि सानबेसे मावो बिसोरोहाय साननै खामानि मावो सानबेसे खामानि मावो साननै होमबा बेयावहाय बि आरो सि बियाहाय सानसेयाव बेसेबां खामानि मावो बियो मोन 9था आरो सियाहाय सानसेयाव बेसे खामानि मावो मोन 10था बा दाजाबनानै मा खालामनांगोन जोङो 2 जों सानजाबनांगोन जोंना 15था खामानि मावगोन बिसोर 15 जों 2 जों सानजाबा बेसेबां खामानि मावगोन बिसोरोहाय साननैयाव 30था खामानि मावगोन बिसोर ना बा सानैजों बिसोरो बि आरो सि जयै लोगो नांनानै 30था खामानि मावखाबाय होमबा मा खालामनांगोन बेयावहाय बे 30खौ जों मा खालामनांगोन दानख'नांगोन 30था खामानियाखौहाय माने सिगाङावनो अलरेडि बि आरो सियाहाय जयै मावखांखाबाय ना अब्ला आद्रा थानाय खामानिखौ एयाहाय मावनांगौ ना एया मावनांगौ होमबा जों मा खालामनांगोन इनिफ्राय मा खालामनांगोन 30खौ दानख'नांगोन 30खौ दानख'बा बेसेबां मोनगोन जोङो 150 दाना आद्रा खामानिया 150 दंबोयो आद्रा खामानिया मा होनदों बेयावहाय 150 दंबोयो बिनिफ्राय मा होनदों एयाहाय सानसेयाव बेसेबां खामानि 10था खामानि मावो होमबा 10जों जों मा खालामनांगोन गासै खामानिखौ राननांगोन होमबा लाथिख' जों लाथिख' दानबाय बेसेबां थागोन होमबा 15 होमबा एयाहाय
जे बे खामानिखौ आद्रा थानाय खामानिखौ माब्ला बेसेबां सानाव मावखांगोन 15 सानावहाय ना 15 days अप्शन नम्बर सियाहाय जागोन बियो नेक्स्टआव A can finish a work in 7 days, B can finish the same work in 9 days. The days required to finish the work by both of them together. जे मा दोङो बेवहाय याहाय मा होनदों मोनसे खामानिखौ 7 सानाव मावखाङो आरो बियाहाय बे एखे खामानिखौनो मा होनदों 9 सानावहाय मावखाङो जुदि बिसोरो सानैजों जयैहाय मावोमोनब्ला बिसोर खामानिखौ सानबैसेयाव मावखाङोमोन बेखौ दिहुननांगोन ना होमबा याहाय 7 सानाव मावखाङो बियाहाय 9 सानाव मावखाङो दाना बिसोर मोननै दुवासे मा जागोन 63 होमबा सानसेयाव मा बेसेबां खामानि मावनाय जागोन बियो 9 माने 7जों मा सानजाबा जोङो 63 बा 7जों जों 6 रानदो बेसेबां मोनगोन जोङो सरि 7जों 63 खौ रानबा 9 ना आरो 9जों 63 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 7 दाना ए आरो बि जयै खामानि मावो एयावहाय एया सानसेयाव 9था खामानि मावो बिया सानसेयाव 7था खामानि मावो होमबा सानैजों सानसेयाव बेसेबांथा खामानि मावगोन बिसोर दाजाबबा 16था खामानि मावगोन दाना मा जागोन 63 जेब्ला जों खौ रानगोन 3 हरबा बेसेबां जागोन बेयो 48 होमबा 63 निफ्राय जों मा खालामनांगोन 40 माइनास खालामनांगोन 13 निफ्राय 5 सरि 8 थांबा 5 आरो 115 होमबा मा जागोन बेवहाय 15/16 जागोन बेना 15/16 नैबेयावहाय 3 गथा 6 बाहागोनि 15 अप्शन नम्बर सियाहाय कारेक्ट एन्सारा दाना नेक्स्टआव दङ if the successive discount be 20% 10% and 5% then the single equivalent rate of discount is बेखौथ' जोङो सिगांनि भिडिअआवबो सावरायखांबायना जोबोर गोरलै बेयावहाय मा खालामदों बेखौहाय प्लास बेवहाय मा होनदों बेयावहाय डिसकाउन्ट होदों नालाय मा खालामगोन बेखौ माइनास खालामनांगोन जों ना प्लास खालामनानै जों माइनास खालामगोन फर्मुलाया मा जागोन x + y - xy बा मा जागोन बेवहाय 100 बेयाव मा जागोन 20 जों 10 दाजाबा 30 माइनास बेयाव मा जागोन 20 इनटु मा जागोन बेयावहाय 10 जायोना बेयाव मा जागोन गायाव 100 नैबेखिनियाव ना 0 0 0 0 केन्सेल मा जागोन बेयो होमबा बेसेबां जागोन बेवहाय 28 दाना आरो बेवहाय मोनसेया जाहैबाय 20 आरो मा दंबायो 5 होमबा दाना नेक्स्ट बेखौबो मा खालामबावदो बेबायदिनो बानायबावदो जोङो बानायब्ला मा मोनगोन बेवहाय 28 जों 5 जों प्लास खालामदो 28 जों 5 जों प्लास खालामबा बेसेबां जागोन बेवहाय 33 माइनास दाना मा जागोन बेवहाय 28 इनटु 5 बा मा जागोन 100 5 जों इखौ रानबा 20 2 जों इखौ रानबा 10 2 जों इखौ रानबा 14 14 खौ जों 10 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङोहाय 1.4 मोनगोन मानो होनबा 0आवहाय मोनसे दं नालाय ना बेखायनो मोनसेनि आगदानिफ्राय मोनसे बारनानै जों मा खालामनांगोन दशमिकखौ थुनांगोन जोङो होमबा बेनिफ्राय मा जागोन बेवहाय 31.6% जागोन बेना अप्शन नम्बर ए 31.6% नेक्स्टआव दङ द रेशियो अफ नाम्बार अफ बयज एन्ड गार्ल्स इन ए स्कुल अफ 720 students is 7:5 how many more girls should be admitted to make the ratio 1:1 जे मा होनदों बेवहाय गासै फरायसा आरो फरायसुला आरो फरायसुलिफोरा मा होनदों हौवासा आरो हिन्जावसा गासै बेसेबां दङ 720 बेनिनो बिसोरनि हिन्जावसा आरो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि रेशियो बेसेबां 7:5 जुदि बेवहाय जोङो हौवासा आरो हिन्जावसानि रेशियोखौ जों 1:1 मोननांगौबा जोङो बेसेबांजोन हिन्जावसाफोर नांबावगोन बेवहाय ना होमबा जों बेवहाय नाय रेशियोफोरखौ जोङो दाजाबा बेसेबां मोनगोन बेवहाय 12 होमबा जों मा खालामदो 12 मा जागोन बेवहाय 7 हौवासाफोरनिखौ मिथिनांगौबा बा हिन्जावसाफोरनिखौ मिथिनांगौबा जोङो 12 मा जागोन बेवहाय 5 ना जे जोङो बेसेबां हिन्जावसाफोर नांबावगोन बेखौसो नांगोन जोंनो ना बेसेबां हिन्जावसाफोर नांबावगोन जोंनोहाय बा जों बेवहाय मिथिना लाग्रोनांगोन जे हौवासाफोरा बेसेबां हिन्जावसाफोरा बेसेबां दं बेखौहाय जों मिथिना लागोन जोङो ना माने जोङो थोंजोङै 12खौ जोङो मा खालामनो हायो जोङो थोंजोङै 12 जोङो सरि बेवहाय जोङो प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 12 मोनगोन जों ना 12 मा 720 खौ जोङो मा खालामदो 12 जों रानदो 12 जों राननाय लोगो लोगो बेसेबां जागोन बेयो 60 दाना 60 जों 7 खालामजाबा बेसेबां जागोन बेयो 60 जों 7 खालामजाबनाय लोगो लोगो 420 दानि बे 420 मानि बेवहाय जों मिथिबाय मानि हौवासाफोराहाय बेसेबां दङ 420 जोन दङ ना आरो जुदि हिन्जावसाफोरा बेसेबां जोंनाहाय रेशियोआहाय 5 ना हिन्जावसाफोरनि रेशियोआ बेसेबां 5 होमबा 60 जों 5 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 300 बेसेबां 300 माने हौवासा आरो हिन्जावसा समान जानांगौ ना हौवासाफोराहाय 420 आरो हिन्जावसाफोरा 300 दङ बा मा खालामदों बेवहाय बेसेबांजों नांदेरगोन बेवहाय होनबा डिफारेन्सआ बेसेबां 120 होमबा हिन्जावसाफोरखौ 120 नांदेरगोन जोंनो ना माने बेवहाय समान खालामनांगौबा होमबा मा जागोन बेवहाय अप्शन नाम्बार बियाहाय कारेक्ट एन्साराहाय नेक्स्ट दं द सेलिं प्राइस अफ 6 bananas is equal to the cost price of 8 bananas then the percentage of
प्रफिट इज बेबायदि कुइसनखौथ' जों सिगाङावहाय गोबांथार बानायबाय जों मा खालामो बेवहाय SP बाय CP इकुवेल मा जागोन बेवहाय 6 ओरैजाय मा जागोन बियो 8 माने बेवहाय SP आ मा दङ 6 होमबा जों मा खालामनांगोन जोङो क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा बेबायदि जानांगोन बियो ना थ' होमबा मा जागोन बेवहाय जेखौ रानोब्ला 2 जों राननाय लोगो लोगो बेवहाय 4 बेवहाय मा जागोन 3 दानिया बेवहाय SP आहाय बांसिन आरो बेवहाय प्रफिटनि खोथा बुंखादों ना बेवहाय CP बा प्रफिटआ बेसेबां जागोन माइनास खालामबा 1 होमबा 1 प्रफिट जाना दङ बियो ना होमबा कस्ट प्राइसआ बेसेबां बेवहाय 3 1 इनटु मा जागोन 100 जेब्ला जों 100 खौ रानगोन बेसेबां मोनगोन जोङो 33.33 एबा 33 1/3 अपसन नाम्बार बि आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन दाना नेक्स्टआव दङ ए बास्केट कन्टेन्स 300 mangoes 75 mangoes were distributed among some students find a percentage of mangoes left in the basket जेबो मा दङ 300 माने थाइजौफोर दङ ना बेनिफ्राय 75 खौहाय मा होनदों डिस्ट्रिबिउट खालामदों रानहैदों बेनिफ्राय थानाया बेसेबां पार्सेन्ट बेखौ दिहुननांगौ जों ना बेसेबां थाबावखौ बेवहाय 75 माइनास खालामदो राननायखौ जोङो माने थाइबेसे रानहैदों बेखौ जोङो माइनास खालामनांगोन जों ना मानो होनबा बेसेबां थाबावखौ जों बेखौ दिहुननांगोन ना बेसेबां थाबावखौ बेखौसो दिहुननांगोन जों ना बेसेबां थाबावखौ बेखौ दिहुननांगौ नालाय बेवहाय मा जागोन 5 आरो 9निफ्राय बेवहाय मा जागोन 2 25 होमबा 300 आव बेसेबां थाबावखौ बियो 300 आव 2 2 5 थाबाय अब्ला बेखौ पार्सेन्टेजआव लांबा मा जागोन बियो 100 0 0 0 0 ना 3 जों एंखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 जों रानोबा बेवहाय 7 हरबा 21 15 15 बेसेबां जागोन बेवहाय 5 माने 75% बियो ना बेसेबां बेवहाय 75%. Next dong 7 men can complete a piece of work in 12 days. How many additional men will be required to complete double the work in 8 days? बेवहाय मा होनदों सा 7 मानसिफोराहाय ना हौवासाफोराहाय मोनसे खामानिखौ 12 सानाव मावखाङो होमबा मा जागोन बेवहाय जे गासै खामानिया बेसेबां बेखौ जों बेवहाय मोनसे खामानि बेना मोनसे खामानि बेवहाय मा जागोन 1 बेवहाय साबेसे मानसिफोर दङ 7 आरो बेसेबां डेज होनना बुंदों बेवहाय 12 इकुवेल मा जागोन बेवहाय डाबल होननाय लोगो बियो मोनसे मोनबा बेयाव मा जागोन बियो मोननै जागोन आरो बेवहाय मा होनना बुंदों मेन बेसेबां मानसिफोर नांगोन ना बेवहाय एम आरो बेसेबां होनदों बेवहाय 8 डेज 2 होमबा 2 जों 8 खौ रानबा 4 4 जों 3 खौ रानबा सरि 4 जों 12 खौ रानबा 3 7 जों 3 जों बेसेबां जागोन बियो 21 होमबा बेसेबां नांगोन बेवहाय सा 21 नांगोन बेना सा 21 सुबुं बेखिनियानो ना